800 টাকা কিলো 800 টাকা दे हेलो गाइस मागो दमासिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय दिनै नोंथांमोना मिथिखागौ दे दिनै मा सान दिनै जाबाय ना बेदर जानायनि सान दिनै बाजाराव ना बेदर गासिबो अमानिफ्राय लानानै बोरमानिफ्राय लानानै नानिफ्राय लानानै गासिबो दिनै ओंखारजोबगोन आरो दिनै एक्चुअली दिनै आं बरमा बाजाराव थांगोन दिनै बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव दिनै बरमा बाजार बे बरमा बाजाराव थांगोन एक्चुअली बे बरमा बाजारा जोंनिया ओरैनो सप्तासेयाव साननै जायो बृहस्पतिबार आरो रबिबार बे साननैयाव जायो खिन्थु दिनै मागोनि सम बे मागोनि समखायनो दिनै बेयाव बाजार जागोन बाजार गैयाब्लाबो दिनै बाजार जागोन बेनिखायनो बेयाव थांनानै आं दिनै नोंथांमोननो खिन्थिगोन दे बहाय बेसेबां ना गिदिर गिदिर ओंखारदों बेसेबां अमा ओंखारदों बा बेसेबां दाउ ओंखारदों बेसेबां बोरमा ओंखारदों बिथांमोना बेसेबां फानदों बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय सेस्था खालामगोन बेनिखायनो नोंथांमोना अननानै प्लिज भिडिअखौ जोबजासिम नायब्लानो जाबाय दा ना बेदरखौथ' जानो हागोन र' खिन्थु मोनसे खोथाया जाबाय दिनै मंगलबार आरो बे मंगलबारा जोंनि बाथौ धोरोमारि सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोथार सान आरो बे गोथार सानाव मानसिफोरा बेदर जागोन ना जाया एसे सन्देह दङ बे थिग गैयादे जानोबो हागोन नङा होमबा मागो दमासिनि सम नालाय आरो दायो मोनफैबाय आङो बाजार आरो बे जाबाय 31 नेशनेल हाइवे आरो बेनि साखाथियावनो दङ बरमा बाजार दानिया थुदो लोगोफोर हाबलांनोसै तो बे जाबाय 31 नेशनेल हाइवे आरो बे हाइवेनि सेरावनो दङ बरमा बाजार बाक्सा डिस्ट्रिक्टआव थानाय बे बरमा बाजाराव दिनै गोबां मानसि फैदों बरमा बाजार माने स्पेसियेलि बेवहाय बृहस्पतिबार आरो रबिबार बे साननैयाव बे बाजार जायो नोंथांमोननो दिन्थिगोन मा मा दङ मा गैया मा फानदों गासैबो दिन्थिनो थाखाय सेस्था खालामगोन ना फानगासिनो नाफोरा बेसेबां आदै खोन्थाबा मोजां जागोन बेयो कमन नाफोरा कमना नैबे माबा 250 नैबे 250 हलसेलारा 300 बै 350 ग्रासादा सिदला 400 सानले 250 मागोनि थाखाय जेबो डिसकाउन्ट होआखै नामा जेनेबा डिसकाउन्ट माने होनायबो एसेयानो जाबाय दं दे जाबाय दं बरा दंना मागो बे दामाव मोनाना अके दा बियो माने जोबोद गिदिर ना फानदों कि मा बुंबाय ब्रिकेट किमान के बोलছো 18 किलो किमान 800 টাকা মানে 900 राङै बेखौ फानगासिनो किल' ना थिखांनांगौमोन थिखांना हो दामखौ खोन्थादो 800 टाका किलो 800 टाका दे दिनै मागो दमासिनि थाखाय ओरैबायदि गिदिर ना फानदों कमन कापनिफ्राय सिलभारनिफ्राय सेटलनिफ्राय भौकानिफ्राय ब्रिकेटनिफ्राय ओरैबायदि गिदिर ना फानदों ना आरो लोगोसे मा दामफोराबो गिदिर दे लोगोफोर बेयाव आदैया खुसिया फानदों खुसिया बेसेबां ओरैनो 500 केजि फैसाखौ बिथांमोनहा 500 केजि फानदों स' बेनो दा ओरैनो बियो बाजारफोराव फानबा बेसेबां लायोमोन ओरैनो दिनै मागोखायसो दिनै 500 जादों ना ओरैनो 500 ओरैनो 400 दिनै मागोनि थाखाय 500 फानदों बिथांमोन सिलभार 280 itu bukan ah? Kita kah? bukan tuh 600 kilo Gimana? 600 ini kilo sih Magur lah itu কি কয় itu hari itu barley kaya taka itu 700 tuh itu kaya taka 900 Thailand magur. Kaya taka?
200 taका. Luan video ko deh. दायो ना फाननाय बाजारनिफ्राय एसे दोरोदनानै दाउ फाननाय बाजारसिम थांनि मा दाउ फानदों नायनि ब्रयलार फानदोंना देसि फानदों जों नायनि आरो बेनि दामखौबो सोंगोन आरो बे जाबाय आंनि लोगो बेबो दाउ फाननो फैदों मालाय मागो दमासिनि आरो बे जाबाय ब्रयलार बेनि दामखौबो सोंगोन दसे समनि उनाव दिनै ना बेदर बायनो थाखाय गोबां मानसि फैमारदों दिनै बाजार गैयाब्लाबो दिनै बाजार खालामनो हादों ना बेदरनि थाखाय आरो बे जाबाय बोरमा बेखौबो सोंगोन बेसेबां दामाव फानगासिनो बिथांमोना दा बेयाव बोरमानि दखानखौ नुनो मोनदों जों बोरमा फानदों दा बोरमाया बेसेबां ओरैनो 700 किल' ओरैनो बेसेबां फानो 700 फानो आगोलाव 700 आगोल 400 500 फानोमोन दा बिथांमोना 700 फानदों ना 700 मागोनि थाखाय आरो ना बोरमानि दामाबो एसे बारायदों 700 थाखा करि फानदों किल' आगोल ओरैनो 400 500 फोराव फानोमोन किल' दा आरो 700 थाखा जादों मागोनि थाखाय आरो दा बोरमानि दाम मिथिबाय जों दायो सोंदों ब्रयलार ना देसि फानदों इयाव ओरैनो देसिबो ब्रयलारबो ब्रयलारा बेसेबां ब्रयलारा 160 केजि आगोल बेसेबां फानोमोन देसिया सारि पाँच फानदों बिसोर देसिखौ आरो ब्रयलारखौ 160 करे फानदों आरो बेयाव फानदों अमा दा दामखौ सोंनाय जायाखै दसे समनि उनाव सोंगोन बेखि अमा फानगासिनो बिथांमोना आरो बेथिं जादों अमानि बाजार दा अमा फानदों आदामोना दा अमाया बेसेबां आदा बेफोरो 260 फानदों बेनिफ्राय सुपारिफोरा फानदों ओरैनो आगोल बेसेबां फानदोंमोन आगोल सुपारिया 100 दा बिथिं गोबां अमा जे अमानि बाजारखौ खालामदों स्पेसियेलि बेवहाय खालामामोन आगोल बे बाजार जाबाय थायोब्ला खिन्थु दायो दिनै बाजारनि सम नङा बाजारनि सम नङिनि थाखायनो दिनै बेफोर जायगायाव जदों जों गोबां अमानि बाजार बेसेबां नायनो नङा होमबा नुनो मोनगोन खै थाखा 240 लांफै न लांफैनो मागोनि नामाव बयबो जानांगोन नङा होमबा बारा बानायाखै दे मोजां थिखांदे दिनै थारैनो ना अमा बोरमा बेदरनि जि बाजारा थारैनो जोबोद गिदिर जामारदों अमाया नङा जेरावबो बेयावबो अमा बैयावबो अमा मथा मथि 100तासो बुथारबाय खोमा बिथांमोना बायदि आरो अमाफोराबो दिनै जिउ बावनांबाय मागो दमासिनि नामाव अमायानो अमा बिथांमोना 260 करे फानगासिनो ओरैनोथ' 240 फानो होनदों बिथांमोना अमायानो अमा गोबां अमा दङ सिगाङावबो अमा दङ जेरावबो अमा दिनै न'खर हयथ' गासिनाबो अमायानो जागोन खोमा अमायानो अमा दिनै नै गोबां अमा बाजारनिफ्राय फैनानै दायो नुबाय बेयाव गोबां बिदि मैगंनि बाजार बे मैगंनि बाजारा गोबां सोलिगासिनो बेवहाय आरो बेयाव आं सासे लोगो मोनदों आंनि लोगो बिथाङा
मैं कल आया बॉम्बे से और आते वक्त मेरा फ्रेंड आज बाजार में मिला तो मुझे बहुत अच्छा लगा तो बिथाङा सासे जोबोद मोजां फट'ग्राफार ना थैंक यू फट'ग्राफार स' ओइ मुम्बाइआव थायो एक्टर एक्ट्रेसफोरजों बिथाङा जोबोद मोजां रिलेसन माने जोबोद मोजां सोमोन्दो दङ को माघ बिहू का आंतरिक अभिनंदन देता हूँ थैंक यू थैंक यू थैंक यू थैंक यू स' थैंक यू आरो बेखिं फानदों मैगं थाइगंनि जि बाजार बे बाजाराबो दिनै जोबोर गिदिर जाथारदों ओरैनोथ' बरमा बाजारा सप्तासेयाव खननै जायो बृहस्पतिबार आरो रबिबार बे साननैयाव जायो खिन्थु दिनै मैगं थाइगंनिफ्राय लानानै ना बेदरनिफ्राय लानानै गासिखौबो दिनै फानथारदों मागो दमासिनि मुङाव बान्दाकबि फुलकबि खै थाखा दाम दङ बान्दाकबि फुलकबि 20 थाखा थ' थारैनो दिनै ना बेदर बायनो मैगं थाइगं बायनो गोबां मानसि फैमारदों नै दाबो फैगासिनो दङ मानसिफोरा जेरैबायदि ना बेदर लांदों दिनै न'खरफ्रोमबो गिदिर गिदिर पार्टिया जाखागोन नै दाबो गोबां मानसि फैगासिनो दङ थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो भिडिअ'खौ आं बांद्राय गोलाव खालामलिया नोंथांमोननो जिखिनि दङ बेखिनिखौनो दिन्थिबाय भिडिअ'खौ मोजां मोनबा लाइक खालामबानो जाबाय शेयार खालामबानो जाबाय थेंक इउ